खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे बाखनाय जाथाव हाबाफारि दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गाबोन 11 आरो 12 जुन खालाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बानजायनाय बे बानजायनायाव मोनसे जर'खा थान्दै जथुम हाबाफारि आरो 37थि बड'लेण्ड मुंख्लं सान फालिनो थाखाय साखाफारा जानायखौ नुनो मोनदों। बिसायख'थि जोबनायनि उनावनो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ गेरेमसा खालामनो थाखाय बर' हारिखौ फारफ्रोमबो दिगाव गोख्रों खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बे समाव मोनसे गोनांथार बिथांखि लानायखौ नुनो मोनदों। बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा नोंथांमोना मिथिगौ दे दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बिथिङाव बर' माहारिखौ गेरेमसा खालामनो थाखाय बर' हारिखौ जौगाखां खालामनो थाखाय नारा नाथा जुजिबाय थानायखौ नुनो मोनदों आरो थिग बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बानजायनाय क'क्राझार जिल्लानि बेन्दोङाव थानाय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना फ्रेन्ड्स क्लाब बे फ्रेन्ड्स क्लाबाव गाबोन मोनसे थान्दै जखनथाय थामहिनबा जर'खा थान्दै जखनथाय आरो 37थि बड'लेण्ड मुंख्लं सान फालिनाय हाबाफारि आखायाव लादों। आरो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो जाय बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादाव बायदि बिबानाव खामानि मावबोनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजों बर' हारिखौ सिबिबोनाय बर' हारिखौ गावनि समखौ बेसेन गोसा समखौ नागारनानै हारिनि थाखाय सिबिबोनाय बिथां गेदेमाफोरखौ गासैखौबो बे समाव हांख्रायनायखौ नुनो मोनदों आरो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो गुबुन गुबुन बिबानाव थानाय जाय आथिखालाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलो आरो गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावहैनाय नाथाय बिथांमोना सिगांनि समाव दुलाराय बर' फरायसा आफाद बे दुलाराय बर' फरायसा आफादाव गावनि बेसेन गोसा समखौ बिथांमोना बावसोमबोदोंमोन। दा बिथां गेदेमाफोरखौ बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा हांख्रायदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोनजों मोनसे थान्दै बा जर'खा थान्दै जखनथायनि गेजेरजों बिथांमोनजों सावरायगोन आरो बर' माहारिखौ बा बर' हारिखौ गेरेमसा खालामनो थाखाय माबायदि जों आवगायलांनांगोन बर' हारिखौ बुहुमनां खालामनो थाखाय माबायदि जोङो दावखोलांनांगोन बेखौ लानानै गाबोनो मोनसे जर'खा थान्दै जखनथाय हाबाफारि लादों दुलाराय बर' फरायसा आफादा। आरो बेजों लोगोसेनो जाय बिथांमोना बर' हारिखौ सिबिलांबाय जाय बिथांमोननि थाखायनो दिनै बिएससि बिटिसि आरो दिनै बिटिआर मोननो हाबाय दा बिथां गेदेमामोननि जे जिउ बावसोमनायनि गेजेरजों बिएससि बिटिसि आरो बिटिआर मोननो हाबाय बिथां गेदेमाफोरखौ सिबिनाय बेखौ लोब्बा लाखिनानैनो 37थि बड'लेण्ड मुंख्लं सान फालिनो थाखाय बे समाव जर'खा थान्दै जखनथायनि गेजेरजोंनो हाबाफारि लानायखौ नुनो मोनदों आरो बे हाबाफारियावनो गुबुन दैदेनगिरि थामहिनबा खमैबो बर' हारिनि थाखाय बावसोमलांनाय बा सिबिलांनाय गेदेमा बिथांमोना गासै 5 निफ्राय 6 रोजा गेदेमा बिथांमोना बा थान्दै बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लागोनखौ जों मोनथिनो मोनदों आरो बेनि अनगायैबो बे थान्दै जखनथायखौ जर'खा थान्दै जखनथायखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि आरो आथिखालनि बिटिआरनि सिइएम प्रमद बर'आ बेखेवना होगोन होननानै जोंनिसिम खौरां सौफैदों। थारैनो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि थारैनो बाखनायजाथाव हाबाफारि मानोना गेरेमसा बर' हारि खालामनो थाखाय बर' हारिखौ फारफ्रोमबो दिगाव दावखोलांनो थाखाय दावगाहोनो थाखाय बे समाव जाय बिथांमोना बर' हारिनि थाखाय मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै खामानि मावदों बर' माहारिनि थाखाय खामानि मावदों बिथांमोनखौ हांख्राय
जिरायनानै बिथांमोननिफ्राय बोसोन आरो बिथांमोननिफ्राय माखासे माने जे बाथ्राफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारि दानो थाखाय बे समाव जानजि खाफ्रादों। थारैनो बियो बर' माहारिनि थाखाय जोबोदनो बाख्नायजाथाव आरो बे बाथ्राखौबो जों मख'नांगोन दे बिथांमोननि जे गेरेमसा बर' माहारिनि दानो थाखाय आरो बर' माहारिखौ फाफ्रोमबो दिगजों दावखोहोनो थाखाय बे समाव हाबाफारि लानायखौ बे समाव बर' माहारिया बरायनांगौ। बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बे खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।